सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिनखौ सोबरबावबाय सबायमा जिउ फगबाननाय महर लासोनाफोर दामुगोन बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोबोसैल'मोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बिदाखौथ' स्कुलाव दोननानै फैबाय स्कुटिजों एकदम स्पिड मसनावहाय बेनिफ्राय उफाय गैया आदार नांगौ जालायबाय बिहा बिस्कुट टिस्कुट माने जेबो गैया जोबनानै दङमोन लानानै फैबाय खावला खावलिनो दङ मानसिया दाबो थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनो बे चेनेलखौ प्लिज साबसक्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना थ' माबार न'नि खामानि एसे हुलु हुला खालामहैग्रोनोसै आङो 80 घन्टानि उनाव एबार सिदा सिदि आदाराव हाबफैलायबाय आदारखौथ' मा होननानै बुंनो मुग दालि मुसुर दालि गरै होसोलायदों आरोना ओमफ्राय बेवहाय आङो होगोन दाना मैथाखौ आरोना उसुंनि मैथाखौ एसे खास'नानै लायदों आङो सिन्था गैया ओंख्रिया दङ नालाय बेफोरखौ इगनर माने जाब्रासो आंना लोगोसे नैबे भाजा जागोन आरोना बिमा फिसानि आरो दंबावो बेल' नङा आंनि आदारा दिनै आरोना ये देखो हारसिंनि आन्था नालाय बेबो उसुंगुरियाव बेखौ एसे खानानै लायदों आङो गिलुं गिलुंनो ओमफ्राय माने बिलाइ नांबावगौमोन खिन्थु आं बिलाइखौनो खास'नो रोङासै आरोना थाथोंसै जाबाय बेखौनो मिजि हानानै एग्लिनानै आङो ओमफ्राय नायदो फिसाजोनि आखला प्लास्टिक माखाखौ लाबोनानै सेल सेल आरोना एसे देबो के देब महादेबबो चालु आंना टिभियाव थ' फटाफट आदारखौ फोमोननानै लागोनसै आङो बेनो सिम्पोल सा ओंख्रि रागा जोंबा दावदै रुगोन आरोना खेमसेरां दुखांनानै नोंथांमोननियाव आरो हाजिरा आरोना आङो ओमफ्राय लोगोसेनो खुरनानै लाबायबो फुङाव माने जेबो जायाखै मानसिया खनसेनो सानसुनि बेनो फुंनि आरोना नायदो बाब आइटेमफ्रा जोगोनार बिजौ एवनाय कबि एवनाय दावदै रुनाय दालि मैथाजों आरोना बेनो आरो गैला थुमनानै लागोनसै आङो ओमफ्राय दिनै फिसाजोआ जा अयथासार आरोना बिब'खौहाय मा होनो बिब'जों बाजानो बिब'जों जानो बिब'जों दुगैनो इदि जागासिनो दङ दाबो गाइखेरजों ओंखाम लाबाय बिब'जों जाहैनो होननानै थांबाय ओंखायनो बिबाया बे सानसेआव जों हारसिंनो माम्बार जागोनसै आरोना टाइमा 12ता जानोसै है हायावनो गेम आरोना फिसाजोबो गैथ'खाया नालाय साबधान नायै नायैसो जानोसैलै आङो गरमाबोथ' बिराद गरमखा ओमफ्राय मालायनि टिभि चेनेला मा मा थायो आं मिन्थिया आंना फुरा कार्टुनानो बजाय आरोना टिभि चेनेलनियाहाय आंनिया खालि सिनेमा मोननै मोनथामसो दङ दाम खम खमनि ओमफ्राय गान जाग्रा दङ एसे ओमफ्राय मा होनो साबधान जाग्रा ना स्टार भारत बेखौलाय लाथारो आङो नांगौ आंनो ओमफ्राय सनिखौबो लानो नागिरदोंमोन बिराद दाम ओंखायनो लायाखै थ' साबधान नायै नायै मजा लानानै जानोसै आङो माने 1 घन्टायावनो मोनसे एपिसड जोबोना बे साबधानदिया क्राइम पेट्रल बेफोरो ओंखायनो बेफोरखौ नायो आङो आरो अबेबा बुद्धिबो मोनोहाय सनाफोर आरो एसे एलार्टबो जानो रोङो ओंखायनो मोजां मोनो आङो सिनेमाफ्रा गोलाव गोलावद्राय जायोना हाख'जोबा आरो सिरियालफोरखौथ' आं नायनो बाखायो आंना सिरियालनि चेनेल मोनसेबो गैया आरोना थ' माबार जानानै लागोनसै आङो हाबाब जाखांनानै नाहरदो बाबा जानायानो टिभि नाहरलायनानैसो बेयावबो जाफैनो हाया बिदिनो अयथासार ना गाहायावबो जाफैनो हाया सोरनाफोर जोगोनार बिजौखौ जानो ओरैबायदि मजा मोन्दों आङो एकदम न'नि लकेल जेबो हासार हुसार गैयिना उसुंगुरियाव जानाय आरोना एकदम थाजानो नोङो बाजारफ्राव लायबाथाय मा खालामनो उफाय गैया मैया खाखानाय बासिया बुसियाखौसो मोनबोयोना बासियाबाथाय आरो एसे राफोद जानो नागिरनाय मोनो आं थाजानि मजायानो आलदा आरोना बेनिफ्रायहाय ओरैबादि थास' ग्लाब ग्लाब जानानै दङ माने अमा मासे सप्तासे जाथावथाव आरोना अमा गिदिरा मासे सप्तासे जानो हागोन बे थास'खौ रुयोबा आरो ओरैबायदि ग्लब ग्लब जानानै दङ जालायबाय बिनानाव जालायबाय अरलायनो मोनाबानो सान्थि मोना बिनानावा ओरैबादि माने फुङावथ' हेबस्लाबनो मोनाना बिदाजोंहाय हेबो बेयावबो जानाय लोंनाय समावहाय ओमफ्राय हेबनो मोनलाना सानसुसेम बिदा फैनाय लोगो हेबनो रेडि आरोना बिदाया होनखायो ओइनि आंसो हेबनो चान्स लागासिनो दङ ओजों बिदाया मेंना फैयो जेराव मेराव फोद्दा जिरायफैनो लुगैयो ना बिनानावनि अयथासार आरोना बे जाबाय गथ' गथायफोरजों संसार जानायनि जिबन बेनिफ्राय सनाफोर गोदो हाबा जायैयाव बिदि एकदम थास' ग्लाब ग्लाबफोरखौ ओरैबादि बुथुम बुथाम अमानो रुनानै होयोमोन ना जि गोसोखांबाय आं अमा मासे आंबो फिसिनो रोंनायमोनबा बेहाय एकदम रुनानै होबाय थाजागौमोन होननानै आरोना खिन्थु जेराव अमा थायो बेयाव थास'आबो थामारा माने हाबाय थायो नालाय ब्रुं ब्रुं जानानै जोबलाङो आरोना थिग बे समावनो आं आब' कबिताखौ जा गोसोखांबाय आं दाखालि मालाबा भिडिअ लालांनायाव थास' बैथिंजाय थास' बार मोनजासिगोन होननानै देखायलांबाय आङो मालाया माखौ लब आब' कबिता जाना थास'खौसो लब आरोना
थास'खौसो बिराद लब जाबाय आं आगै होननानै कमेन्टआ बिदिसो आरोना आब'ना जा अननो ओंखारबाय आं बेस्रा नंमारगौ अमाया फिसियोबाथ' नों उफाय गैया माजों जाहोनो माजों जाहोआ थास' थासा माने रेहाय गैया आरोना थ' बेस्रा थास'खौसो लब जाहरबाय ओरैबायदि लभिया आरोना आब' कबिताया थास'निसो लभिया बेना माने फैसा थाखानिखौथ' आं मोनथिला थास'नि लभिया आरोना खाथिबा आंनो हाना हैगौमोन ब्रुं ब्रुंनो साहा खापसे मोनलोंबोनायानो बहानि ना नाथाय उफाय गैया मा खालामनो गोदो सिख्लायाव हले जोंबो जि हाबोदों एकदम मालाबा गस्ला थस्ला दागो नांलायनाय आरोना ओमफ्राय गाबोनफोर बिमाया जौ मावगोनबा सप्तायाव खनसे दिनै बेलासियावनो थास'फोरा हानानै दोनफैखाबायब्रा गाबोन होनसैल' गाबोन सोलाबनाय नङाना थाजा थाजानो बिराद मोजां मोनो आं थास'खौ हानो ब्रुं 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 हानानै खासिफोरजों एकदमबारे आरोना जि जानानै दङ एकदम सोरबाफोर खाथि खाला नायफोरदोंबा लांफैदो अमा दंबा थास'खौ आरोना ओमफ्राय रावबो लांफैबाबो टेनसन गैया आरोना आंनो थास'बा जानांसिगोन खिन्थु जोंनो ओंखाम खालाय गारहरो एसे एनै सम सम ओंखाम खालाय गारनायखौ बन्द' खालामनानै थास' बार होनानै जानांसिगोन आरोना बारनाय नुखाबाय आङो बारबावगोन आरो जि ग्लब ग्लब बेसोर आब' कबिता अननो ओंखारबाय आं नोंखौ नों नुबाय ओरैबादि गोसोआ गार्डेन जागौमोन ना बिराद मोजां जानानै दं आरोना देख दा सोरबा नोंहालाय मानो आब' कबिताखौ कबिता स्वर्गियारिखौ हानदेरखो होनगोन थ' जोंहा खोथाफोरा मिलायलायोबा अबेबा बुंथाव जोंहा हानदेरलायलायखायो आब'आबो आंखौ हानदेरो नो टेनसन आब' आंखौ माला हानो मिथिबाय ना माला गोसोखाङो बियो बेस्रा आं मोनथिबाय जेला बियो गोखा ओंख्रि सङो अब्ला आंखौ गोसोखाङो आरोना मानो होनबा आं जानो हाया नालाय ओंखायनो आंखौ गोसोखाङो बियो ओमफ्राय बे गाव आब'नि कमेन्ट मोननानै आङो थास'खौ नुबानो आब'खौ गोसोखांग्रा जाबाय आरोना थास' बुथुमला बायनाय नुथारोना आब'खौहाय मालाय मावथि आब'खौहाय थ' थास' नुलाय जा गोसोखांबाय आं मोथो बेखौ हले ब्लगसआव बुंथारगोन आं आब'खौ होननानै एसे लब खालामनां आबो जा गोजौ जानानै दं नै बिसिबां जानानै दङ ओमफ्राय नायदो सोनाफोर बिदानि मा जुगार होननांगोन स्कुलनिफ्राय फैस्लाबमोनि बेस्रा एसे आङो टिभि नायखादोंमोन नालाय टिभि नायफाबाय आदाया नायनो मोना होननानै हेबनानै खालि बन्द' खालामनो नागिरोब्रा बे सुइचखौ नै आयै नानि नाहरगासिनो दङ आं गिबायसो खादो इखौ होनानैसो सेराव फैला आरो नङाबा बे सेराव गाखोनानै खेलथेब खालथाब टिभिनि सुइचआथ' बिजोंसो जयानो बेखौनो खालामफैयोब्रा बे नानि नाहरदों आं गिथारबाय जाया मोनसे खालामाबा आरोना खालामा नामा आंथ' दाङा नोंबो खालामा आयै खालामा दे टिभि नायगोन ना सना ना बै आमोलाव कालि फुजा ना मायाव बायनायमोन आरोना आंनो ओमफ्राय उनावहाय लाबोसै होनबाबो बिनानावा बिराद गियोमोन ओमफ्राय सानसेखालि बिदाया मा नांनानै बिनानावनिथिं गारना हरगो गाबख्रावनानै आं रागा जोंनानैहाय बिनानाव गाबख्रावनायखाय रागा जोंनानै ससेखौ एकदम हास'खादों आरोना आङो फिसौखौ हरनो नागिरदों ओमफ्राय बे थालांबाय आरोना बुस्थुआ ओमफ्राय दा बियो ओरैबायदि खामानि होबाय बेयाव दोनफैनानै ओमफ्राय आंहासो गिबावलायबाय दानि फेन सुइच हरनो नागिरनाया ओरैबायदि गिस्रोलायबाय आरोना बार्दाव सोलायबाय बोरैबा नुथारोमोन ना बुस्थुखौहाय टमाट' सनाथ' ओमफ्राय ओरैहाय बिमाया जाखांनानै 1 घन्टा जाबाय नालाय एसे ग्रिन टि लोंबावनोसै आरोना खामानि जालागि दाजा सिनि लोङाखै नालाय ग्रिन टिखौनो लोंफ्लाथ'बाय थानोसै बे गोदौबाय थाथोंसै आंना बाराबो होनायाहाय आङो बारा होबाबो जि खाहाबलायनाय मोनो हाथारा सोनोनो हाया आरोना गर'दोसो सोबानो सोनो गोसो जाया ओमफ्य एसे हालखा आं होबाथाय बास बेनोसै ओमफ्राय बे आब'मोना मेवा ओंख्रि संदोंहाय जा मोदोमगासिनो दङ एख' नङा आं लब जायाखै मानो होनबा आं जाथ'खाया होननानै थाथ'खादों नालाय लब जायाखै आरोना मालाबा जागोन र' आंबो बेनिफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना जेबोनो दिन्थिनो हायासै आङो जेरावबो थाङासै बिदि दिन्थिनो लागा जेबोबो आं नुवासै नालाय जायखिजाया मानसिया मोजाङैनो दङ जिबना बिदिनो थांबाय होननानै खनसे ब्लग्स बानायनानै नोंथांमोनजों स्राय शेयार खालामनाय जाबाय आरोना गाज्रि मोननाङा ओमफ्राय माथो गोदाव सोराव सकन्द्रिफोरा एसे बारा खोनागासिनो दङ सिखाव अबेबा थिथागुरियावबो सिखाव अबेबा सिखाव बि केयारफुल आरोना सोरनाबा सिखा खंखाइफ्रा लानानै थाखा दंखायो आरोना एखे होगोन आरो बबेनि सिखाव बियो एटलिस्ट दांख्ला हरनो हागोन ना बेबायदि लानानै थाखायो बेफोरबायदि बै हामोलाव लालियाफोरनिफ्राय लानानै फैफानाया बेनो दाबो थिगैनो दं आरोना सम सम उनो हानै आरो पजिबिथा फैबाथाय जा उननानै गालाङो लाखा सोरनाफोर लाखा खरसाफ्राव साबधान मोनानि समाव आंथ' खिन्थाखादों सिगां बक्सआवबो बिराद गियो होननानैहाय थ' आंहाबो साबधान थागोन स' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच